लोगोफोर ओइ बाजि गोदान ओंखाम जाग्रा दङ डाइनिं हल ओइ दे मानसि आरो ओरैनिफ्राय फैगासिनो ओंखाम जाना फैखांबाय बिसोरो हाबग्रा गेट लामाया मोननै ये जाबाय सेकेन्ड गेट ए दहाय आं हाबनाया फार्स्ट गेटमोन नै सेकेन्ड गेट बाजे नासा दे थां बेखायनो नोंथांमोननो सेकेन्ड गेटआ माबायदि जों गामि देरफुनाय जोहोलावफोर मा नाम नोंसिनि नामा ओमफ्राय सोरना नोंना दुस्रां थेंक इउ नै जों गामिनि सिख्लाफोरा लाजिदों नुसनलायामोन गारि पार्किं खालामना दोनदों लामायाव दे